Salakati Social Welfare Committee Acting and Street Dramani Maubada Khungdang. क'क्राझार जिल्ला सालाकाति ओनसोलनि सिङाव थानाय सातबिन्दो गामिनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी गेवलां फोथाराव एक्टिं एन्ड स्ट्रीट ड्रामानि मावबादा खुंदों। सालाकाति स'सियेल वेलफेयार कमिटिनि बानजायनायाव खुंफुंजानाय एक्टिं एन्ड स्ट्रीट ड्रामानि मावबादाया दिनैनिफ्राय जागायनानै माखासे सानसिम सोलिगोन। सुदु ब्रह्मनि दैदेननाय स्रां स्रां एकाडेमिनि उन्दै उन्दै फरायसा लाइमोनफोरखौ लाफानानै नेशनेल स्कुल अफ ड्रामानि सासे रोंगौथि गोनां फोरोंगिरि जयन्त नार्जारिनि फोरोंथाय होनायाव एक्टिं एन्ड स्ट्रीट ड्रामा मावबादाखौ लानाय जायो। गोबां लाइमोनफोरखौ एक्टिं सोलोंनो थाखाय मावबादायाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। मावबादा बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लायो सालाकाति दखरा एबसुनि आफादगिरि डनेन नार्जारि, नेशनेल स्कुल अफ ड्रामानि फोरोंगिरि जयन्त नार्जारि, सालाकाति स'सियेल वेलफेयार कमिटिनि मावफारिया आरो ओनसोलनि माखासे गुन गोनां सुबुंफोरा। अच्छा, दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो सालाकाति स'सियेल वेलफेयार कमिटिनिफ्राय जोङो बानजायदों आरो बेयाव बानजायनायनि गेदेरथार उद्देश्यआनो जाहैबाय बे ओनसोलाव थानाय जोंनि लाइमोन फरायसा फरायसुलि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जों माबोरैहाय राइट ट्रेकआव आद्रि जायाजासे जों लाबोनो हायो। जायखि बेयो एक्टिं लाइनावनो जा जायखि गेलेनाय लाइनावनो जा जों बेफोर खामानिफोरखौ लासैनो जों मावलांबाय थागोन। दिनै गिबि खेबनि थाखाय जोङो बे ड्रामानि सायाव जों हाबाफारि मावनो लानानै जोङो वार्कशप खुंदों आरो बे वार्कशपखौ इन्सट्राक्टर हिसाबै जोङो मोननो हादों। NSDनिफ्राय पास आउट जानानै फैनाय जोंनि बर'नि सासे आगोमा फरायसामोन मोनसे समाव आरो दिनैनि थारिखआव बिथाङा जोंनि सासे आगोमा सुबुं सम्पद जयन्त नार्जारि, बिथांनि गाइडेन्सआवनो दिनै जोङो बे हाबाफारिखौ मावफुंनो लानाय जादों। सानबेसे खुंनो लादों बे मावबादाखौ? बे हाबाफारिखौ जोङो दिनैनिफ्राय जुरिनानै 31 अक्ट'सिम जोङो 11 साननि थाखाय लानाय जादों आरो बे हाबाफारिखौ मावखांनायनि उनावनो जों आरोबाव रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै जोङो माखासे एवारनेसनि हाबाफारिबो खुंनो जोङो थांखि लानानै दङ। जेरै पलिउसननि सायाव, जेरै एन्टि ड्राग्सनि सायाव, जौ जुवानि सायाव बेफोर हाबाफारिखौ जोङो उद्देश्य लानानैनो लोगोसे बेजों हिउमेन रिसर्स क्रिएट खालामनाय बेयो जाहैबाय जोंनि उद्देश्य। दा बेखिनिखौ लानानै जों बे हाबाफारिखौ मावजेननाय जादों। सालाकाति स'सियेल वेलफेयार कमिटि हिसाबै जोंहा बे कमिटिनि आफादगिरिया मानगोनां जोंनि बे एक्ट्रिसनाव सिलि समस्तिनिनो मानगोनां MLA जयन्त बसुमतारी, बिथांनि दैदेननाय आरो बिथांनि इन्सट्राक्सन हिसाबै जोङो गोबांथार खामानिफोरखौ जों रायजो राजाजों जायफोर जेंनाफोरा रिलेटेड बेफोर जेंनानि सायाव जों खामानि मावबाय थानाय जादों। दा मख'नो हायो बावैसो जोंहा जोंनि अपोजिसन पार्टिनिफ्राय जोङो माखासे धरना हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। दा जायफोर हाबाफारिखौ जों मिथिनायाव आरो बे सरायकला टु सालाकाति जोंनि पुलिस स्टेशनसिम जे मोनसे गाज्रि लामानि थासारि बेखौ फोसाबनांगौनि सायाव बिथांमोना धरना खालामदों। लोगोसेनो सोलिबाय थानाय जिअ' पलिमार लामानि सायाव फोसाबनांगौनि सायाव बिथांमोना खामानि मावदों। दा बिनि सायाव जों बुंफिननो लुबैयो, जों स'सियेल वेलफेयार कमिटि हिसाबै जोङो गोबां बार जोङो NTPC कर्तृपक्षजों जों खामानि मावबाय थानाय जादों। दा बिथांमोनजों जों सावरायबाय थानाय जादों आरो बे हिसाबैनो बे लामाया गासिबो प्रसेसआवनो दंखायो। खालि माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय जिअ' पलिमारनि बेलायाव जाय लामानि टेन्डारा थांनाय 2020नि सिगां जाय कर'ना भाइरासनि जेनाखि कभिड माबामोन, दा बिनि सिगांनो बेयो एस्टिमेट खालामखानायमोन। दा बे हिसाबै दिनै बिनि टेन्डारा कभिड बायनायनि उनाव जादों। नाथाय दिनै बाजाराव जायफोरखौ लानानै एस्टिमेट खालामनांगौ बेयाव गोनांथि जानाय केमिकेल्सफोर, माखासे र' मेटेरियेल्सफोर, दा बेफोरनि दामा बै समनि दाम आरो दिनैनि समाव दिनै अख्रां पातालनि मोनसे फाराग फैदों। दा बेखौ जोंनो मिथिहोदों कन्ट्रेक्टर बिथांखौबो जोङो जगाजग खालामनानै जोङो रायज्लायदोंमोन मानो एसेबां लेहेमिया जादों। जिहेतु रायजो राजाफ्रा गोबां बेयाव खस्थ' मोनबाय, भुगिबाय, जोंनि फरायसाफ्रा दिनै हाद्रि हाला जानांगौ जादों, दिनै हाब्रु हाला सारफावनो गोनां जादों, दैज्लां फैनाय लोगो लोगो हाखर गोथौ जाबाय। दा बेनिखायनो थाबैनो मावफुंनांगौ होननानै जों कन्ट्रेक्टर बिथांखौबो जोङो नारसिनदों आरो बिथांजों सावरायनायाव जों बेफोर बाथ्राखौ मिथिनो मोनदों जे टेकनिकेलि माखासे बेयाव उसुबिदा दङ। दा बेखौ लानानै जोङो NTPC कर्तृपक्षजोंबो रायज्लायदों। लोगोसेनो जोङो BTC गभर्नमेन्टनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारनोबो बिनि सायाव जों इनफरमेसन हरदों आरो बिथांमोना बिनि सायाव एक्सन
लानाय जागोन बेखौ जोंनो खोथा होदों आरो बे हिसाबै PWD नि जायफोर बिबानगिरिफोर बिथांमोनखौ लेंहरनानै बिथांमोना रायज्लायदों आरो थाबैनो बे लामानि सायाव गोख्रैनो खामानि मावनाय जागोन होननानै जोंनो खोथा होदों लोगोसेनो सरायखुलानि लामानि सायावबो एक्सन लानायखौ बिथांमोना जोंनो फोरमायहरदों आरो लोगोसे बेयाव बेरखांबावदों सालाकाटि फ्लाइअभारनि बाथ्रा दा बेखौ लानानै ससियेल वेलफेयार कमिटिखौ जेब्लानो दानाय जादों अब्लानो जोङो मेम'रेन्डाम हिसाबै बे सालाकाटि ओनसोलाव मा अबाव अभिযোग दङ बेखौ लानानै जों मोनसे गोलावथार मोनसे मेम'रेन्डाम जोङो NTPC कर्तृपक्षनो होनाय जादोंमोन आरो बेयावनो जोङो रेलवे क्रसिंनि सायाव अभारब्रिजनि फ्लाइअभारनि जेनोखि गोनांथि बेखौ जोङो मोनदांनानै बै समाव डिमान्ड होनाय जादों आरो बिनि सायाव जोङो मानगोनां जोंनि रायजो सभानि MP दोनगोरा नार्जारि सारखौबो जोङो बिनि सायाव अबगत खालामदों आरो बे हिसाबै बिथाङा केन्द्रीय मिनिस्टार जेनाखि रेलवे मिनिस्टार बिथांजों बियो सावरायदों सावरायनायनि गेजेरजों एक्सन हिसाबै जोंहा बावैसो NF रेलवेनि जनेल मेनेजार बिथांमोना फैनानै स्पट भिजिट खालामफैदों आरो बिनि सायाव सार्भेनि खामानिखौबो बिथांमोना मावगासिनो थानायखौ जोंनो फोरमायथि होदों सालाकाटि रेलवे क्रसिंखौ लानानै जोंहा जोंनि ससियेल वेलफेयार कमिटिनि मानगोनां चेयारमेन आरो लोगोसे जोंनि सिडली समस्तिनि मानगोनां MLA जयन्त बसुमतारी साराबो बावैसो जोंनि स्टेट एसेम्ब्लियाव बेनि फ्लाइअभारनि गोनांथिनि सायाव उत्थापन खालामदों आरो बिथाङा बेखौ लानानै सिनसियार भाबै खामानि मावबाय थादों आरो बे हिसाबैनो जोंहा स्टेट लेभेलाव एसेम्ब्लियावबो जोंहा MLA बिथाङा जुजिगासिनो दङ आरो सेन्ट्रेल लेभेलाव सेन्ट्रेल रेलवे मिनिस्टारजों जोंनि रायजो सभानि MP मानगोनां दोनगोरा नार्जारि बिथाङाबो नारा नाथा नाजानायनि गेजेरजों जोङो NF रेलवेनि बिबानगिरि बिथांमोनखौ जोङो स्पट भिजिट खालामहोनो हाबाय आरो बे हिसाबैनो आन्डार प्रसेसआव दङ बे थाबैनो जोङो रायजो राजाफोरनो मोजां फिथाइ होनो हागोन बेखौ जों आसा खालामदों बे हिसाबै जों आसा खालामदों NTPC निफ्राय आरो रेलवेनिफ्राय बिनि सायाव थाबैनो खामानि मावनाय जागोन दा बेखिनिखौ जोङो वेलफेयार हिसाबै जोङो मावनो हादों होननानै जोङो क्लेम खालामनो लुबैयो मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडी रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स बे आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि एसिस्टेन्ट नार्सिं फार्स्ट एड पेशेन्ट केयार डायालाइसिस टेक्निशियान OT टेक्निशियान फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियान आरो रेडियोलॉजी टेक्निशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला